are you? Hello guys, Namaste, Kulumbai, welcome back to Surya B vlog. So दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय दिवालीनि माखासे भिडिअ क्लिप्सफोर आरोना नोंथांमोना इन्ट्रेस्टेड बानायलांदो ओमफ्राय दायो एसे देलायखांबाय न'खौबो साजायबाय आरोना दिवालीनि न'फोरखौ नै एसे लाइटिंफोरजों साजायबाय आरोना माबायदि नुदों गाइसफोर न' साजायनायखौ मोजां नुदोंना ओरैनो सिम्पोल साजायबाय आरोना जोंनि दा न' गोदानाव जोंहा दिनैजों सेकेन्ड दिवाली आरोना नै साजायखांबाय लाइटिं सावबाय खेबनाय खेबनाय माखौ खेबनाय इसोरनिनो थाबाय उन्दैनिसिम ओमफ्राय एसे फट'स भिडिअ लाबाय आरोना नुबाय जाबाय दावो मानो गाहायथिं सावखो दे मामि सावदो आंहा दा बिरहोगोन लेम्प सावनो नागिरदों आरोना जोंहा बिरहोहरनोसै 안 칼라막히면 गोजान थांबाय जों बेयाव दङ ओमफ्राय गोजान थांबाय ओमफ्राय हारसिं गोलैयो नै दाबो गोलैयाना जोंना मामि दाबो दंहैना पुरा गोजौआव थांबाय मामिया बिरफाला Hey guys, bisa na dan gisip mo mas bayo ayo. Ayo mama ayo. So दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै प्लिज लाइक शेयार साबस्क्राइब खालाम एसेनोसै गोजोन्थों